आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। बियो जाहैबाय राइन' इक' रिजर्ट। बेयाव दान्दिसे ओरैनो बेरायदों जोङो। दा नोंथांमोनहा बे आंनि मायदि गोनां भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा एसे लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होदो। बेनो राइन' इक' रिजर्टआ। बिबार बारिया बिराद समायना, नायलांदो। नैलाय बिराद मोजां बिबारा। आं देखायलांजोबगोन लासै लासैनो, नोंसोरो नायलांबाय थाबानो जाबाय। नैबेलाय नै मानसिफोरबो बेरायदों। दाबो बारा फैथ'वाखै मानसिफ्रा बेरायनो। ओरै थांग्रोनोसै आङो। दाना बै मोनसे साइडजोंबो देखायबावनो आं नैबेलाय नै बेबो। बै बिफां फुलफ्राबो गासिबो मोजांजोब। बेलाय नुबाय, साफा जायगायाबो। आङो दिनै फुल भिडिअखौ नोंथांमोननो देखायजोबला, ओरैनो ससेल' देखायनोसै आं। आरो आंनि सेहेराखौबो आं दिनै देखायनाय नङा। नै बेहाय जिरायनानै थाजायो, एसे रेस्ट लाजायो। नै बिबारा समायना गोजा। एसेनोसै दिनैनि भिडिअआ, ससेल' देखायनाय जाबाय।